বড়বিলাকক ডিভাইড কৰি ৰাখিছে হিয়ে বদমাছটো আসল বদমাছ হিয়ে बर' জাতিত দুটা ভাগ কৰাৰ बर' हारिखौ खावनै खालामग्राया सोर जोंहा हाग्रामा महिलारि सारानो गोख्रों रावजों बुंदों आरो जोंनो फोरमायथिदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गावस्रालायनाय जेरै UPPL BPF जेरै NDBनि गेजेराव गावजों गाव गावस्रालायनानै पार्टी दालायदों जेरै पलिटिकेलावबो गावजों गाव गावस्रालायनानै गावबा गाव हानजा दादों स' बैफोर बाथ्राखौ जोङो हाग्रामा महिलारि सारा गोख्रों रावजों बुंथिदों आरो जोंनि रायजो राजाफोरनो फोरमायथिदों एसामिस लेंगुवेजनि गेजेरजों जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंथिदों जोंनि बर' हारिया सोरनि थाखाय गावस्रादों आरो सोर जोंनि बर' हारिखौ खावनै खालामदों बिनि बिसय जोंहा हाग्रामा महिलारि सारा गोख्रों रावजों बुंथिदों थारैनो नोंथांमोना नुलांगोन गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाबाय जोंहा BPF आरो UPPL BPF आरो UPPL नि गेजेराव सोर बर' हारिखौ खावनै खालामदों आरो सोर बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गावस्रा होलायदों बेखौ सोर खालामदों बिनि बिसय जोंहा हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जों खोनानो मोनगोन स' थारैनो नोंथांमोना नुलांनो मोनगोन बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला थारैनो नोंथांमोना मिन्थिगोन जे बेसेबां सननिफ्राय जोंनि बर' हारिया गावस्रादों बेसेबां मायथाइनिफ्राय जोंनि बर' हारिया खावनै जानानै दं दासिमबो बिनि बिसय जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों स' रायजो राजा नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारनि गुबै टपिकखौ बिनि उनाव जोबनायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना नायबानो जाबाय हाग्रामा महिलारि सारनि टपिकखौ কেতিয়া BTC জন্ম হৈ পেলাই যেতিয়া 2005 চনত যেতিয়া নিৰ্বাচন হয় সেই সময়ৰ পৰাই ইউজি ব্ৰহ্মই বড়োবিলাকক ডিভাইড কৰি ৰাখিছে হা আমিতো একেলগে থাকিব বিচাৰিছিল কিন্তু বাধ্য কৰিছে ইউজি ব্ৰহ্ম এতিয়া যিটো মন্ত্ৰী হিয়ে বদমাছটো আসল বদমাছ হিয়ে বৰ জাতিত দুটা ভাগ কৰাৰ আসল মূল কিবাটো ইউজি ব্ৰহ্ম আপোনালোকে চিনি নাপায় ইয়াক কি বস্তু খাইহে সি খাইহে কাম নকৰে সি খায় কাম নকৰে আফচোৰ কথাটো কি ক'ম আফচো মানে UPPL মানে আফচো আজিৰ দিনত আফচো প্ৰমোদ বড়োৰ দিনৰ পৰা অল বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন হ'ল বড়ো জাতীয় ছাত্ৰ সংগঠন কিন্তু প্ৰমোদ বড়ো যেতিয়া নেকি আফচোৰ প্ৰেচিডেণ্ট হৈছে সেই দিনৰ পৰাই মানে ৰাজনীতিত পুৰা ইনভলভ আজি জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া সিহঁতো মানে একে প্লেটফৰ্মত একেলগে ভাত খায় একেলগে অফিচ কৰে আফচো অফিচৰ পৰাহে চলাই আছে আজিৰ দিনত যিবিলাক লিডাৰ আছে আফচোৰ ইহঁতে ৰাজনীতি কিবাহে কৰি আছে কামহে কৰি আছে বড়ো জাতীয় ছাত্ৰ সংগঠন হিচাপে ছাত্ৰসকলৰ কাম কৰা নাই প্ৰমোদ বড়ো ভাল নহয় সি খালি খাবহে জানে কাম নকৰে अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथिखौ स' थारैनो बिथाङा सोरखौ बर' हारिखौ खावनै खालामदों बिनि बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर मन्त्रि जाय UPPLनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सारखौहाय दिनैहाय जोंहा बुंदों हाग्रामा महिलारि सारा इउजि ब्रह्मआनो दिनै जोंनि बर' हारिखौ खावनै खालामदों आरो बेनो जोंनि बर' हारिनि बदमास होननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों अब्ला थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो थारैनो सैथो नंगौना नङा नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों बिजिरनानै फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो नोंथांमोना नायदो जा हाग्रामा महिलारि सारा इउजि ब्रह्मखौ डाइरेक्ट थांखिनानै बुंदों बे सासे बदमास बेनो बर' हारिखौ खावनै खालामग्रा आरो बर' जातिखौ आलादा आलादा हानजा दाहोग्रा बेनो होननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों स' थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जोंहा प्रमोद बर' सारनि सायावबो जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों स' प्रमोद बर'नि खोथा रायलायबा हाग्रामा महिलारि सारा जोबोद इन्टारेस्ट मोनोनो आरो गावखौनो गाव मिनिसोयो मिथिबायना हाग्रामा महिलारि सारा स' नोंथांमोना थारैनो नुबाय आरो खोनाखाबाय नाथाय बिसोर जेब्लानाखि प्रमोद बर' सारा एबसुआव थानायनिफ्राय बिथाङा राजनीति गेलेगासिनो जोंहा नैबे बाथ्राखौ जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों स' थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो बिनि बेलायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन